बारायाव थाङोमोन इयो 500,000सेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना क्लिप टाइटेल थाम्बनेलाव नुखादों दिनैनि आपडेटआ एसे आलादा जागोन। नंगौ फेसबुकआव आङो मियानिफ्राय मोनसे ट्रेन्डिं हिसाबै शेयार खालामनाय मोनसे भिडिअ नुगासिनो। बे भिडिअ जाहैबाय जोंहा बर' सिख्लाफोर बर' लाइमोन सिख्लाफोर दा बिसोर ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंदों लाइभ फैनानै मानि थाखाय आं मोनसे खोथाखौ बुंनि जोंनि बर' सिख्लाफोरा जोबोद बेंग्रि आरो सैतानबो बोरै बेंग्रि ओमफ्राय बोरै सैतान आं खोन्थागासिनो। फार्स्टआव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। बेंग्रिया जाहैबाय बियो माने गावसोरनो गावनि देहाखौ देखायनानै लाइभआव होनानै गावसोरनो भाइरेल खालामना लायो, लाइभखौ गावसोरनो नस्थ' खालामना लायो। आरो सैताना जाहैबाय बिसोरो गुबुन हारियाव थांनानै फानहैयो गावनि देहाखौ, बैनो जाबाय सैताना। मा जाखो गावनि लाइफखौ बरबाद खालामना लानानै बिमा बिफा गैयामोन न'खराव फेमिलि गैयामोन बेफोरबायदि खालामना लानो मानि थाखाय बेयाव शेयार जायोबा बे भिडिअ भाइरेल जायोबा मानसिफोरखौ दुखियो बिमा बिफाखौ दुखियो। मानो नोंसोर सिस्टारमोन फाननो होननानै जोंनि लाइफआव फैनानै बर' हारिखौ लासिं खालामना फैनाङा प्लिज। नोंसोरनि थाखायनो गिदिर उन्दै गोबां मानसि गाज्रि जाबोनो हमदों सिस्टारमोन। मोजां खुगायै बुंदो नोंसोरो एसे बुजि आरो नोंसोर हमजाजोबगोन। जिबायदि फेसबुकआव फैनानै लाइभ बुंदो उमुगा उमुगनि माबाखौ फानो उमुगनि देहाखौ फानो नों हमजाखाबायानो माथो सिस्टार। एथ' बेंग्रि नोङो लाइभआव फैनानै बेफोरबायदि बुंना लानो हमजाखाबायानो माथो नोंलाय डाइरेक्टलि। नोंसोरनि टिमखौ नोंखौ हमब्लानो मोनथिजोबगोन नोंसोरो अबाव फानो अबाव गिदिङो गासैबो मोनथिजोबगोन। बर' हारिनो फानो ना गुबुन हारिनो फानो बेनो सिस्टार। नोंसोरो मा जाहोननि थाखाय देहाखौ फानो? लिरनाय फरायनाय दोङो बुजिनाय दोङो बिमा बिफानि मान सनमान लाखिनो सोलों। गुवाहाटियाव फरायनो थाहैदो होननानै फाननाय माबानाय बेफोरखौ बावगारजोबदो सिस्टारमोन। जोङो फार्स्टआवनो नायग्रोनानै फैलाय सिस्टारमोना माबायदि भिडिअ बुंदो। नाथाय गाज्रिखौ आं एसे दानना होनाय जागोन खोनासंथाव जाया। दे नायग्रोनि। हेमायासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरोना। सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरोना। ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500,000सेयावनो फानहैलाबायोमोन माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो। बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो। देन्जार गाज्रि हेमाया। सोरनि लोगो सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा। बङाइगावनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङना 3,000 2,500नि न'आव हाबा जाखांबाय इयो। ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' 2 दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों। ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो। ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा 2 दंमोन। ओमफ्राय फिसा हौवा 2खौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै। ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय। लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव 3 गासै। ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेखिनिसै आरोना। दा मा बुंबावनो भिडिअनि गेजेरजों बुंखाजोब्बाय गामिनि नामखौबो। आं गामिनि नामखौ बुंलायलायला आंनि खुगाजों नङा सिस्टारमोननि खुगाजोंनो ओंखारबाय। साबेसे लोगो दं साबेसे लोगो गैया गासिबो नोंथांमोना मोनथिखाबाय। आंनि खुगानिफ्रायथ' नङा सिस्टारमोननि खुगानिफ्रायनो मोनथिबाय। दायो जों बुंनांगौ खोथा गैया बिमा बिफाया सेफ लाखिनांगौ बेफोरबायदि सिख्लाखौ बिमा बिफायानो सेफ लाखिनांगौ। जोङो बुंबा मानिनाय नङा बेखौ फेमिलिया बुंबासो मानिगोन बुजिबाय। दा बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर जुदि खुगा मोजांजों बुजायनायावबो जुदि लायाबा बेखौथ' गोख्रों राहा लानाय जागोन। ओरैनोथ' हंगारा बेखौ मानसिफोरा आरो फानग्राखौथ' मोजां मोनखाया जोंनि रायजो राजाफोरा। साबेसे मोजां देखायनो सानखो फानै खै थाखा बेसां करर बेसां लाख कामायखो
देहाखौ फाननानै बिमा बिफानो हेल्प खालामनो हादोंना फाननानै गावसो जानो थोआखै माथो ड्रेस गानदों लोंदों जादों आखायाव टेटु बानायदों उरायदों लोंनाय जानाय खालामदों हिन्जाव मानसिफोरानो सिख्ला मानसिफोरानो गुवाहाटीयाव फानदों बेंगलराव फानदों बेफोरबायदि फानै फानैनो मा खालामदो लाइफखौ बरबाद खालामना लादो जोंनि सिस्टार बेखिनिसै भिडिअआ बुंनायाव गाज्रि मोनदोंब्ला माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय आरो निमाहा होबानो जाबाय गोजोन्थों दिनैनि आपडेटआ बेखिनिसै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आं कमेन्टखौ थाबैनो रिप्लाय होनो नाजागोन थेंक इउ सो माच नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय